BTR सरकारनि बानजायनायाव सेथि इंटर 6 शेड्यूल प्रीमियर लीग थामहिनबा सुंद'यै ISPL आ मैयानिफ्राय उदालगुरिनि डिमाकुसि मिनि स्टेडियामनिफ्राय जागायबाय। बेबायदिनो नैथि सान ISPL बादायनाया चिरांनि बिजनी गेलेमु गौथुमनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनि बादायनायाव बाहागो लादों साकमा अटोनोमास काउन्सिल भार्सेस गार' हिल्स अटोनोमास काउन्सिल। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै BTR गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बुङोदि 6 शेड्यूलनि काउन्सिलफोरा गोजौ थाखोनि खेला एबा नेशनेल खेलाफोराव थोंजोङै बाहागो लानो हाया। गावबागाव स्टेटनि गेजेरजों थांनो गोनां जायो। जोंनि 6 शेड्यूल गेलेगिरिफोरा गोबां नेवसिजानो गोनां जायो। बेनिखायनो 6 शेड्यूलनि गेलेगिरिफोरा गेलेनायनि खाबुखौ मोनो आरो रोंखा-राखा जायो। लोगोसे गामि ओनसोलनि गेलेगिरिफोरखौबो थुलुंगा होनायनि थांखिजों बे खेलाखौ होनाय जादों होननानै नंगौ गिबि खेबनि थाखाय जोंनि BTR सरकारा सा सानजा भारताव थानाय गासैबो दथि फारियानि ओनसोलफोरखौ लानानै मोनसे जोलुर बादायलायनाय खुंदों जायखौ जों ISPL अर्थात इंटर 6 शेड्यूल प्रीमियर लीग 2022 सीजन 1 होननानै बुंदों। बेनि ओंथिया जाहैबाय बा बिनि गाहाय थांखिया जाहैबाय मा जोङो 6 शेड्यूल काउन्सिलफ्रा नेशनेल गेम बा बिदि गोजौ थाखोनि गेमफ्राव जों थोंजोङै काउन्सिलनिफ्राय बाहागो लानो हाया। गावबा गाव स्टेटनि गेजेरजों थांनो गोनां जायो। दा बेवहाय जोंहा गोबां गेलेगिरिफ्रा नेवसिजानानै थानो गोनां जायो। दा बेखायनो जोंनि काउन्सिलरफोराव थानाय जिखिनि गेलेगिरि बिथांमोन दङ बिथांमोनखौ बिसेसकय जोलुरखौ जाहाथे गावनि रोंगौखौ दिन्थिनो हायो, रोंगौसाखौ दिन्थिनो हायो आरो बिथांमोना जाहाथे गेलेनायनि जे खाबु बे खाबुखौ मोनो आरो जोंनि गामि ओनसोलनि जि गेलेगिरिफोर बे गामि ओनसोलनि गेलेगिरिफोरखौबो जोङो थुलुंगा होनो थाखाय बे प्रिमियार लीगखौ जों खुंनाय जादों। बेयाव 10टा टीम गेलेगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सोरबाफोर बेयाव एबसेन्ट थागोन? जोङो नर्थ इस्टनि गासै मोन 10टा काउन्सिलखौ जों लिंदोंमोनब्लाबो जयन्तिया आरो खासि बिथांमोना देग्लायनि बे सीजन 1आव फैनो हायाखिसै। बाखि मिज'रामनि मोनथाम लाइ चाकमा आरो मारा, मेघालयनिफ्राय मोनथामनि जायगायाव मोननै फैबाय गार' हिल्स आरो बेनिफ्राय त्रिपुरानिफ्राय मोनसे त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो आसामनि बड'लेण्ड टेरिटरि रिजन डिमा हासाव आरो कार्बि आंलं गासै मोन 8 हान्जाया बे गेलेनायाव बाहागो लादों। होखानाय बायदि जे थाइसिक दंमोन बेयो एसे सोलायगोन? बेखौ सोलायनाय जादों मानो होनब्ला मोननै हान्जा गैयैखाय जोङो सोलायनाय जादों, एसे सोलाय सोल' जादों। नाथाय कालारा जोंहा फाइनाल इन'ग्रेसना मैया जाबाय आरो फाइनाला थिगानो दङ 23 अक्ट'बरानो। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय BTR हालामाव सेथि खेब ISPL आ खुंफुं जागोन। BTR ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों BTR सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा सानजा भारतनि 6 शेड्यूल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया BTRनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुं जागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुं जागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो नैथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। 6 शेड्यूल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियास अटोनमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनमास काउन्सिल, जयंतिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनमास काउन्सिल, लाई अटोनमास काउन्सिल, मारा अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अटोनमास काउन्सिल, कार्बि आंलं अटोनमास काउन्सिल, डिमासा हासाव अटोनमास काउन्सिल, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै